तानि बागै दाबो जोंनि लगिनायनि मिथिसाय तानि बागै फैनानै नाथाय बदिनो नखमानि बायराव नखमानि के मंगबानि सिमना आं नगनि नखरि फेक्या मंगबानि फुङो नखरि फेक्या मंगबानि फुङो नखरि हाके आं मंगबानि दिन बनो कल खाहेरो नों नगरा सयक्या नों सकयक्या नि हिनु नों दाबो बरो गां मामा सङरो उ मामा थिने नगता अरो हनि साउ गो अमनि परे गां बनो कल खाइमो कल सिमालिया आबुल जेको कल मायमां आं इको आनि बाबुनो कजारखा आं बकरानता बाबु सिनले फुन बुरि सिखाया बरोबो थांगा बरोबो जाखा आंनो साइमालिया नों साइमा केना हिनि आं बाबुनो थागाता नों संगे बर सिना हिनि बाबु बो संबो सियानता हिनि के बो हंगे दामबागै थां अम बोलते न बो सावो आंबो तिरपुरावो सामु खाइसाइनिया मैमने के सामु खाइसाइ मेयानो आगे थांजागिया दाबुनो फास के बुना आं सागा नों फास थांजागि के नों सिबिसिया फायफायां के नों फ्लाइट बिथानि थानायके फ्लाइट बेंगल साजबाय सगयो तेरन बेंगल दाबो आजकालो को बथाजांलायो तमतमांगो हनि खनाय दंगो अमबगै आं बनो माना खायो ता थानि माना खाइसे फिर साजर बखौ पाइलेख्या फिर फालानि हिनुबो गां फालेव इदो बनो आं नादं मानो हनि आं वान सुबै बनो माना खाइनि निजा बतो बनो नखरि फैयो ता आनि नोंनि नखय आं बो अमा हागे थांगा गां बनो किसा माना खाइ दारं मा फैयो ता ताबो बिजनि साइ जो माने बे नों माने बमाहाय खाका माने बुइदैया ग्रखना ना साक साक दं खना आं वान सुमनि के बजे आनो साहारो आनि सरि आइ मुयुं दंखा आंले तामजनि का साइके माला सरि आइ मुयुं दंखा नि साव ने बिनि सरि आइ मुयुगो आं आबदत बनु दं बर्तमान बि सरि आइ मुयुगु न बो असंग नगो दं मालाया थांलायो आंगो बो नगो हरनि 12ता 1ता के नग नखरो इको बाबु साइमानो जों दल दल के माबनो देउति रि मालि लायो ता के अम हानो उनखाना ने आं वान सुगो ता बि सरि आइ मुयुग बेंग बाय तेरन मथुलु के थांखो ता आफुरु बाखलाय के ना बि सरि आइ मुयुग बाय फुसु बं खाना माइ बसा जायनि बाय बखरो माने बखरो मिहिम खाना अमबागै गलाई मा खाना ने आं वान सुगो ता ताउ लोगरखनो नोंनि साइजों बागै नों ताम ककसारना मुसु लोगरनो के आं बलाय के हामाय मारो लोगरनो तामन बागै आनि बसाइनो तो बनानि बागै आनि बसाइनो आं तो ओइ मखां नासिगिथ न आं हर माने के आनि बका आसु सुस्थं आं उमसुना लोगरनो कयो ता आनि नसाइनो बुंबो ताम पन्जि देवरमा बनि बुंते आनि बुं मेरा देवरमा एमने नि साइनि उमरो बिसरो खना आनि साइनि उमर 30 सगन खाना नोंनि बोसोराव खरस दं बसा के तो खरंनि लामा सा बोरै मा कोन वालाय मंगरो करिना ना वालाय मा तो नुगुं खागा तो किसिमि सफा मा वालायनो समाननि दिबदरा वालाय मा खा नि दिबदरा वालायो हायबो नखो मांगाय समबार मंगबारनि फुङो नखरो गो वालाय तिनि कोन माने कतो तो वालाय मान कतो तो कुन पाति मुगरे किसिमि सा हालायो किसिमि सा सालायो अम हिजांनि के किसिमि सा मा बुलाय मा तगलाय नुगुं खागा हंगाबा हायबो न बोरै हामजां मानि सला हामजां मानि थानो के करे आनि बकरे बिनि बकरे अमखा बिनि बबे के दुश्मन करे तो कामिनी बुमु ताका जबे खिया थागो